खनथ'लामोननाव खै बिगा दं बेहाय 6 बिगा खैजन दं नोंसोर गायग्राफ्रा बेयाव माबा 30 जननो सानै खम बेसेबां हाजिराया माबा सानसेयाव 300 बेला मोनसेयाव 150 नोंसोर दा सानसे गायगोन ना बेला मोनसे जोङो दा हायाबा सानसेबो जागोन दा बेला मोनसे गायनोसै नोंसोरखौ आधा बेलानि हमदों ना सानसेनि हमदों आधा बेलानि हमदों दा खै बिगा दंनो हाया बेयाव 6 बिगा दंनो गासै मोसौजों एवदों ना ट्रेक्टरजों एवदों मोसौजोंनोहाय जोंनिथिना मोसौजोंसो गायजोबो ट्रेक्टर होयो ना होआ ट्रेक्टरखौ खारायनायफ्राव होयो दिनै मोसौ हालजों गायदों दिनै मोसौ हालजों गायदों साबैसे दं होनदों नोंसोर 30 जननो सानै खम 30 जननि सानै खम 28 जन 28 जन गासै बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा बिदिनो ज' गायो जोंथिना बिदिनो बयनावबो सावथाल बर' लागायलाथे गायो ৰোৱানি কৰিছা সন্তলা কিমান জন আছে আপোনালোকে 30 জন না কিমান 30 জন 28 জন আমি হিসাব কৰা নাই না ঠিকা কৰিছে না হাজিৰা কৰিছে হাজিৰা কেনেকুৱা লাগিছে আজি ভাল গুৰু হালিদি ৰোৱানি কৰিছে না ট্ৰেক্টৰেদি ৰোৱানি কৰিছে গুৰু হালিদি বহুত ফূৰ্তি আপোনালোকে বহুত ফূৰ্তি खै बिगा 5.5 बिगा बोसोरै मोसौजों हालेवो नामा औ खैजन हाजिराफ्रा हाजिरा 26 जन सानसे गायगोन ना आधा बेला आधा बेलाल' सानसेयाव बेसेबां नोंसिनि हाजिराया सानसेयाव 300 आधा बेलायाव 150 थिखा होयोना हाजिरा दिनै खैथा हाल लादों नोंथांमोना हालिब्रै मोसौनि ट्रेक्टर होयोना होआ ट्रेक्टरा खारायनायाव होयो खारायनाय खिनियावल' होयो गासिबो मोसौजोंनो औ नोंसोर गामियाव बोसोरै मोसौजोंनो हालेवो नामा गामियाव माने आधा मान मोसौजों हालेवो आधा गैया नोंस्रा बोसोरै मोसौजोंनो जोंहा बोसोरै मोसौजोंनो मा माइ गायदों मासुरि सावथाल बर' बिदिनो ज' जाजाय गायलायो नामा बिदिनो सावथाल बर' बिदि ज' गायो